गाबोन दङ बिनि उनाव फैगौ 7 फेब्रुवारि तारिखखालि जों बयबो मिथिगौ बेयाव गेवलां मेल जागोन आरो बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै आगुनि मेघालयनि बेंगिरि राज्यपाल रन्जित शेखर मोसाहारि बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन। बिनि अनगायैबो बेयाव जर'खा आलासि महरै आसामनिनो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लाफैगोन जों मिथिनो मोन्दों। बेनि उनाव बेवहाय आसाम बिधान सभानि स्पिकार बिस्वजित दैमारी बिथाङाबो बाहागो लाफैगोन। बेनि अनगायैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि आफादगिरि फारियै आथिखालनि केबिनेट मन्थ्रि उर्खाव ब्रह्म, आगुनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बाहागो लाफैगोन आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि आरो आसामाव थानाय जोंनि बायदिसिना स्टुडेन्ट अर्गेनाइजेसननि बेयाव लिडार बिथांमोना बेयाव बाहागो लाफैगोन। दा गमामायैनो नैबे सोलोंथायारि फोथाराव दिनैनिफ्राय जानाय बेयो जि दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि थान्दै जख'न्थाइ बेयो मेहेरगोनां जागोन जों हमनो हाबाय आरो जोबोद लोब लोब बेयाव सुबुंफ्रा बाहागो लाफैदों दिनैनिफ्रायनो। बेयाव जों नुदों बेयाव दिन्थिफुंसालि दङ बिराद मोजां बेयाव दिन्थिफुंसालियाव जोबोद दिनैनिफ्रायनो आं मानसिनि जि बेयाव भिर बेखौ नुनो मोन्दों। दा बेजों हमनो हादों जे बे टंलायाव जानाय गोनां नैबे जि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बेयो थान्दै जख'न्थाइ बेयो मेहेरगोनां जागोन आरो बयबो बेयाव दिनै गाजा गोमजायै जों बयबो मिथिगौ टंलाया नैबे उदालगुरि जिल्लानिल' नङा आसामनिनो मोनसे सोलोंथायारि मोनसे जायगा आरो बेयाव जोङो बुंनांगौ जे लवार आसामाव जेरै पाठसाला बेयाव सोलोंथाइनि जि मोनसे थासारि बे एखे थासारिया जों टंलायाव नुयो। बेयाव गोबां बेयाव जुनियर कलेजेसफोर दङ जायखौ जों आजिखालि सिनियर सेकेन्डारि बुङो। बेयाव प्राइभेट कलेजेस दङ, गभर्नमेन्ट कलेजेस दङ। दा बेजों जों दिनै नायदों बेयाव सोलोंथाइनि जोबोद मोजां बेयाव थासारि आरो बै थासारियावनो जों दिनै बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादा नैबेनि जि फोथार बे जि खेत्र बेखौ सोलोंथायारि फोथार दोननाया जोबोद ओंथि गोनां जादों आरो बेजोंनो आं सान्दों सोलोंथाइनि बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव सम जि खामानि मावबोनाय बे खामानि मावबोनायजों आरो नैबे सोलोंथायारि फोथाराव जे सोलोंथाइनि जि माखासे बेयाव जि सावरायमेलजों लोगोसे बायदि हाबाफारि बेयाव लादों बेयो जोबोद ओंथि गोनां जागोन आरो बेजोंनो इयुननि समाव जोंनि बर' बिजोंनिल' फरायसा नङा नैबे ओनसोलनि फरायसाफ्रा हयथ' मोनसे थुलुंगाखां मोनसे बिथांमोना जि खौरां मोनगोन आरो बेजों लोगोसे बिथांमोना गावबा गावनि जिउ राहा दानायनि जि मोनसे लामा बे लामाखौ नैबे जि थान्दै जख'न्थाइनि गेजेरजों बिथांमोना हयथ' नागिरना मोनगोन आं बेखौ मिजिंथिदों। बे मोनसे आलादा सुंद' फैनायजों जिहेतु दाखालिबावैसो हाग्रामा महिलारि इउपिनि मिटिंआव मोनसे बुंबाय जे प्रमद बर'आ बै माने खानापारायाव थानाय जि ट्राइबेल गेस्ट हाउस बेखौ माने भारायावसो होदों होननानै बिथाङा बियो एक्सुवेलि खानापारा नङा बियो बेलतला अजन्ता पद सार्भेयाव बियो दङ। बिथाङा मानो बिदि बुंदों आं मिन्थिया नाथाय बेयो दुखु नांथाव मोनसे रादाब। दा बिथाङाथ' बुंबाय जोब्बाय नाथाय माखासे ससियेल मिडियायाव दासिमबो बेखौ लानानै सरसा जाबाय थादों। खिन्थु आङो मिथिगौ जे जों जिहेथु जोंनि काउन्सिल दाजानायनि उनाव प्रमद बर' बिथांनि खाथियाव आं गावनो थांदोंमोन आरो थांनायाव बिथाङा आंजों लोगोसे हनेल बसुमतारी बिथाङा दंमोन आथिखालनि चेयारमेन। जों सानै थाङोब्ला बिथाङा बुंदों जे नोंथांमोना नैबे बेलतलायाव थानाय जि बड'लेण्ड भबन बेखौ जेब्लासिम नोंथांमोना जेबो सुबिदा जाया अब्लासिम नोंथांमोना बाहायबाय थानो हागोन आरो बिथाङा बै समावनो मोनसे खोथा बुंदोंमोन खालि बेयाव मोनसेल' खोथा नोजोर हो आसामनि केबिनेट मन्थ्रि थाङोब्ला जाहाथे जिरायनो थाखाय मोनसे रुम थायो आरो बिटिसिनि बा बिटिआरनि जायखि मावफुं सोद्रोमा गाहाय मावफुं सोद्रोमा थाङोब्ला जाहाथे थानायनि थाखाय मोनसे रुमल' बेयाव दोन ओमफ्राय नोंथांमोना जेब्लासिम नांगौ बाहायबाय था बे होननाय आरो बेवहाय रां रुफा लानायनि जेबो खोथा गैया। खिन्थु मोनसे समाव जों खोनादोंमोन जे बिटिआरनि बै समाव जि बिथांमोननि एसेम्ब्लि जादोंमोन बे एसेम्ब्लियाव बिपिएफ हान्जानिफ्राय बेखौ मनमोहन ब्रह्म बिथांमोना मोनसे अजद दैखांदोंमोन जे प्रमद बर' बिथाङा दिनै बिटिसिनि जि प्रपार्टि बे प्रपार्टिखौ दिनै बड'लेण्ड भबनखौ भारा लानानै बिथांमोना सालायबाय थादों बिदि होननानै। खिन्थु जोंनिफ्राय दिनै हरनायनिबो खुनु फोरमान गैया लानायनिबो जेबो फोरमान गैया आरो बे नंखाय बाथ्रा। दा बिनि थाखायनो नोंथांमोना गोरोन्थि सानालासिनो जायफ्रानोखि बे मेडियाखौ नायबाय थादों नोंथांमोना बेखौ मिथिना लानाया मोजां जे प्रमद बर'नि दिनाव जोंनियाव बेबादि खुनु लेनदेन जायाखै आरो भारा होनायनि जेबो खोथा नङा। जिहेथु बै समाव बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिला गोदानै दाजादोंमोन आरो गोदानै दाजानायाव जोंहाबो खुनु मावख' गैयियाव जोङो बै समाव बिथांनि खाथियाव जों दाबिबो दैखाङाखै नाथाय बिथाङा गावनो अननानै बेखौ होदोंमोन। बिथाङा बै समाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि हिसाबै बेखौ होदोंमोन आरो आथिखालाव जोङो बे एखे भबनखौनो हाग्रामा महिलारि बिथांनियाव जोङो बेखौ बिनायाव बाथ्राखौ ओंखारदों बिथाङा बुंबाय जे नोंथांमोना बेखौ बाहायबाय थानो हागोन आरो जों होबाय होननानै बिथाङा होदों। दा बिनि थाखायनो आं सानैबो बिथांमोन गाहाय जि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारि सानैखौबो जोङो बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिल जानानै जों बिथांमोनखौ साबायखर बावगोन
बेजोंनो लोगोसे जोङो प्रमद बर' बिथांखौ खावलायनाय लेखायै बिथाङा UPSC आरो APSCनि थाखाय जोंनि BKWC एरियानिफ्राय जों 12 फरायसा जों हरनो हादों। दिल्लीयाव UPSCनि थाखाय बाजिराव रेड्डी जि IS एकाडेमि दङ बेवहाय जोंनि 12 फरायसाया UPSCनि कचिं लाबाय थादों। बेनि अनगायै गुवाहाटीयाव SPM दङ APSCनि थाखाय 12 फरायसाफ्रा बेयाव कचिं लागासिनो दङ आरो बे एखे बाथ्राखौनो जिहेतु प्रमद बर'आ जोंनो होलांबायमोन दा इयुनाव जाहाथे बियो सोलिबाय थायो बियो जाहाथे बाहाल थायो कन्टिनिउ जायो बेखौ जों हाग्रामा महिलारि बिथांनियाव खावलायनाय लेखा बिथाङा जि फाइनान्सियेल जि माखासे प्रसेस सोलिबाय थादोंमोन बेखौ अलरेडि एप्रुभ खालामनानै होबाय बिनि थाखाय आं बिथांखौ साबायखर बावगोन आरो गिबिसिन होजेननाय प्रमद बर' बिथांखौबो जोंखौ नैबे सुबिदाखौ होनायनि थाखाय जों बिथांखौबो साबायखर बावनांगोन दा बेनि थाखायनो रायजो राजा नोंथांमोना गोरोन्थि सानालासिनो बे खोथाखौ मोजाङै मिथिना थानाया मोजां जे सार्भेयाव थानाय जे बड'लेण्ड भबन बेनि थाखाय जोङो सिगाङाव मालाबाबो जोंनि फारसेनिफ्राय बिदि थाखा फैसा बिथाङा बियाखैबो आरो जोंनिफ्रायबो हरनाय जायाखै दाखालि बावैसो दिननि सिगाङाव आङो UBPF होननाय गोदान जि मोनसे माने आफादनि आफादगिरि बाबु बर' बिथाङा माखासे आं बिदि माने फेसबुकआव लाइभ फैनायाव नुदों जे बिथाङा खुनु तथ्य गैयालासिनो माखासे बिथांनियाव हयथ' जेबो तथ्य गैया दा बेखौनो जेबो फोरमानबो गैया थेवबो बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांनि भाषणखौ बिथाङा दहाय होनानै बिथाङा बे बाथ्राखौ आङो ससियेल मिडियायाव फैनायखौ नुदों आरो बेखौ नुनानै आं न'आव नायदों आंबो नायनानै दुखु मोनदों आरो दिनैनि गेजेरावनो जों बेखौ एसे क्लारिफिकेसन स्पष्टीकरन होनो होननानै जों सानना दंखायोमोन दा नैबे समाव आं टंलायाव फैनाय समाव दिनै मिडियानि गेजेरजों आं बेखौनो फिन खेबसेबाव आं स्पष्टीकरन होनो नागिरदों जे प्रमद बर' बिथाङा नैबे जि मोनसे BTR बा BTCनि जि मोनसे सम्पति बे सम्पतिखौ जोंनो बाहायनोसो होदोंमोन आरो बे बाहायनो होनानै बिनि प्रतिदानाव बा बिनि एगेन्स्टआव बिथाङा खुनु बेयाव रां लानायनि बा भारा लानायनि खुनु नजिर गैया आरो बे जि बाथ्रा ओंखारदों बियो थारैनो बियो एसे दुखुनांथाव जादों आरो बियो थार बाथ्रा नङा आं बेखौनो दिनै आं जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जानानै आं बेखौ स्पष्टीकरन होबाय गोजोन्थों। थेंक इउ।